मा गाननाय जाखो बेलाय हाबा जानाय हिनजाव मानसियानो बिहामजो सासेयानो फाथांथां थाख्लि नुजालायनाय मा गानदों बिखौ गाननानै बेलाय गोजौलाय अबाव थांनो नागिरदों बेलाय गोजौलाय माथो जोहोलावसो रुम जोहोलावासो थायो अबाव थांनो नागिरदों बेलाय बिहामजो बेलाय ओंखामाव सुवा अबेनिफ्राय सफैलायखौ दिसटाब थांनो रोङा बेलाय दिनै थांगोन होनना बुंदोंमोन माथो थांलारा माथो औ आनै मामोन नाय बिहामजो आंथ' नोंनि बिखुमजो नङा दिनै थेवबो बिमानि हिसाबाव बिमानि बिखुमजोआनो जायो फंसे खोथा बुंनि गाज्रि मोननाङा बेफोरबायदि गाननाय जोमनायफोरखौ एसे समफोरखौ सोलायब्लानो जाबाय नोंथ' दा बिहामजोसोना आरो न'आव सेंग्रा मानसिबो थायो सोर दङ सेंग्राफोरबो थायो बेफोरबायदि खान्दायलाला नुजाहां बेफोरबायदि ड्रेसफोरखौ गाननो नाङा ना गान नोङो एसे गोलाव सुइजारफोर गान कुर्ताफोर गान बेफोरखौ गानबा आं जेबो मोना नाथाय बेलाय मा बिलाय बेखौलाय सिख्ला उन्दै गथ'फोरासो गानोना बेफोरबायदि स्कुलाव थांनाय गथ'फोरासो गेलेनाय गथ'फोरासो बेबायदि गानो स्कार्ट गुसुं नोंहालाय बेखौलाय मानोथो गानखौ नाया गिबि खोथाया जाबाय बे दा आंनि सिनाव आं आंनि गोसो बायदि थागोन आङो जा गोसो बेखौनो गानगोन आरो नैथि खोथा नों बिमानैसो नों गावनो बुंना लादों नों बिमानैसो बिखुमजोथ' नङा होमब्ला एसेबां बेफोर खोथाफोरखौ हाइपार खालायनाङा बेफोरखौ एसेबां गोसो होनाङा आंनि सायाव एसेबां नोजोर होनाङा आं जा गानो जेरै थायो बे आंनि गोसो न' नोंलाय मा आलासिसो आरो आनै नोंथ' दिनै थांनो गोनांमोन थांथ'ला नामा थांगोन मानो थाङा आंहा न' दङ बे आंनि न' नामा आनजादा बुंनायखायसो थाबाय आङो नङाब्ला मालाबानो थांसिगौ आंहाबो बेयाव थानायनि जेबो एसेबां गोसो गैया आंहा औ बेनोथ' गावबा गाव न'आव खामानि थायोना नङा होनबा नोंसाबो न'आव खामानि थायो मालायनि न'आवलाय बेसे थानो होमब्ला आनैया थांनो ओंखारबायबा थांगोन बिहामजो थांगोन टेनसन लानाङा आंबो थांनोल' बुंबाय थायो न'निफ्राय आगानखौनो बारहोनो हाया माबा बिनि लैखोनफोरखौ मोजां नुथाराहाय आं बिहामजोनिखौ माबोरैबा सनसलथार नुथारो मानसिखौनो हमनोसो हायाहाय आं मानसिफोरखौनो मा सानो मा मायो आरो हाबा जाबाय सेंग्रा मानसि दङ बिहामजो बे सासे बिहामजो बिदि आरो फाथांथां खिबु नुजानाय गंबानो खिबुआ नुजागोन बे ड्रेसखौबो गानो आरो आंबो मिन्थिगौ दानि मडार्न जुगनि बिहामजोफोरा एसे बाहाय मडार्नाव थानो लुबैयो कम्फर्टेबल थानो लुबैयो गानबा कम्फर्टेबलखौनो गान कुर्ता दङ फ्रक गोलाव गाननो हायो लेगिंस थायो सुइजार थायो बेफोरखौ गान न' सिङाव एसेबां जुदि दख'ना गाननो गोसो गैया दख'नाखौथ' गानखाला बे दख'नाखौ गानाबा न' सिङाव गानाबालाय कम्फर्टेबल मोनाबालाय एसे गोलाव ड्रेसफोरखौ गानना था खिबु नुजानायखौलाय मानो गाननांगौ बांद्राय देखायो मडार्न बानो आरो खिबु नुजानायानो मडार्न जायो नामा है मोनथिला दे आरो आंथ' थांसैहाय बाजै नोंबो गैला नोंनि बिहामजोनि आखलफोरखौ मोजांबो नुवासै आङो मोनथिला दे आरो मा खालायगोन नोंसिनि न'खौ सेफायोसोना मोजाङैसो लाखियो हमनो हाला इसोरासो मिथिगौ आं हले फैखालाहाय बिनि आखला एसेबो मोजां नङा आखलाथ' मोजां नङा खुगायाबो गाज्रिथार सनमान होनो रोंखाया आंखौ थानायखौ गाज्रिसो मोनखाथारदों बियो माब्ला थांगौबा जागासिनो है दिनैनो थांथारसिगोन आं थाथारला आं सोरबा थाबाय थागोन बेबायदि खाब्रां राव खोनासंबाय थानानै मोनजायाखैना मोनलायाखै आंहालाय न'आवनो ग्रोम दंखायो खोनासं देंखो न'आव थांनानै आरो जानला मानला खोथा आफानि सिगाङाव दा बुंनोसैखा मा बुंनो आंलाय बुंनांगौ मा दंखाय जायखियानो जाया मानो आफानि सिगाङाव जेबो रायज्लायहैनाङा आरो जोंफोरनि नांज्लाय खमलाय जानाय नोंसा गुमैजों आंजों बेफोर नांज्लायनाय माबानाय बेफोरखौ खोन्थानाङा आं आफानि सिगाङाव बेफोरखौलाय आंलाय आफाजोंलाय मानो रायज्लायनांगौ जाखो औ रायज्लायखानाङाबो आरो आफाखौ गारनानै जेराव मेराव फैबाय दाथा नोङो आरो जोंहानावथ' जेनेबा फैबाय आरो गुबुन लोगोफोरनाव बेबायदि आफाखौ गारि थांनाङा मिन्थिखागौ माथो आफाना प्रेसारबो दङ होननानै आरो जोंहानाव फैबाबो फन खालायनासो फैखा बेबायदि फन खालाया हौवानो नुजाफैनाङा बेबायदि जागोन दे बेखौनो बुंबाय थायो मा रायज्लायगासिनो बिब' बिनानाव रानिया देंखोआ थांसिनो औ गुमै थाथ'दो माब्लाबा फैलायगोन नोंसोरथ' जोंहानाव थाङानो आंनो फैबाय थासिगोन दे आरो गासैबो खामानिफोरा जोबजोबब्लाथाय खेबसे थांबानो जाबाय गुमै आब'जों ज'नो ओमफ्राय गुमै जोहोलावखौबो लाना थांबानो जाबाय नोंसोर बयबो ज' थांबानो जाबाय है अबाव थांनो ओंखारदों नोंलाय थांनाङा दिनै आरो आं दहाय फुङावसो नोंसोर बाबाजों आफाजों रायज्लायहरखाबाय नोंखौलाय माथो थानोसो थिनबावदों साननैसो थागोन दे गाव माब्ला फैथो होननानै बुंदों थांनांला दिनै मा थांथों दे आफाया हारसिंना ओजों प्रब्लेम जायो खस्थ' जायो मा खस्थ' जागोन जेबो खस्थ' जाया आं रायज्लायनायाव आफायानो बुंदों गाव गोसो बायदि फैथों दे साननैसो थाथों होननानै बुंखादों आफाया खस्थ' मोननायबा गावहा फन खालायना लिंहरगौमोन ना नोंहालाय माथो प्रब्लेम जादों देंखोआ साननैसो थानायखौ नों थाजानो बादों नामा खोथाफोराथ' नोंनिसो थाजानो बायनाय बायदि मोनदों मानो होखारनो नागिरदों नोंलाय बिनानावखौलाय
नङा आंलाय मानो होखानो माने आं बाबा आफाखौसो एसे टेनसन मोनोना नाङा दे गुमै आं थांसै माब्लाबा फैलायगोन जेबो नङाना आफानि पारमिसन मोनखादों आफाया गावहानो मोजाङै दङ होनना बुंखाथारदों नोंखौ मानो थांनांगौ साननैसो थाबावथार आं दोननानै फैगोन थांनाङा दे दाहाय फैनानै जुदि नुफैया आं गाज्रि मोनगोन खिन्थु आं दा एसे खामानियाव थांनो नागिरदों थाबानो जाबाय आब'जों एसे हेल्प खालामबानो जाबाय खामानिफोरखौ दे जेसेबां थाब हागौ एसेबांनो बिखौ गोजान खालामनो नागिरदों प्रब्लेमफोरखौ आरो थाबावनोसो थिनबावबाय बे थानाय माने प्रब्लेम आं सिखावै लोगो मोनबाय थानांगौ जोहोलावखौ बे थावला आरो प्रब्लेम जालायसो दाबो गावाथ' जेबो खामानि गैखाया बिखौ आरो थांनो नागिरनायखौ लाखिलायबायसो दा आरो खर' जालायगोन बे आंनि गुमिया मोजांथार ने आबा मोजां बिराद मोजां नोंसिनि गुमिया बिराद अनो आंखौ सान हर फुदुंबाय थायो गुमिया मोजां आंसो मिथिगौ नोंस्रा गुमिया मा जिनिस बेथ' ग्लौहागोन गेफेयानो आरो आदायालाय माथो सोरबा सेंग्राजों जिरायनाय दं बेजोंनो रायज्लायदोंमोन ने सोरजों रायज्लायदोंमोन आदाया फुङाव हरावलाय माथो सोरबा सिख्लाजोंसो रायज्लायनाय बायदि मोनदोंमोन आङो आरो जायगाखौथ' बेखौनो बुंदोंमोन बेयाव लोगो मोनगोन बेयावनो फै होननाय होनबालाय बेनि माथो सोरबा सेंग्रासो ओंखारो माथो दा खाथियावबो थांनो हाला मा रायज्लायगासिनो बिसोरो मा प्रब्लेम जालायखौ एसेबां इमारजेन्सिनि आरो आं नोंखौ एसेबां बुंबाय दङ आंनि मबाइलाव फन खालायबाय डाटा आरो मेसेजबो हरनाङा होननानै मा जाखो बेथ' जागोनानो आं नोंखौ बुंखादोंमोन एसेबां हाबा दा खालाय होननानै थेवबोथ' नों हाबा खालायथारदों बे सिख्लाखौ माथो खालायगोन उफाय गैयैयाव बेखौथ' खालायनांगोनानो ना समाजनि गेजेराव समाजनि मानसिनि सिगाङाव देखायनोथ' नांगोन आङो हौवा मानसि होननानै बेफोरखौ बाद होदो दानिया मानो आंखौ एसेबां हांखुर बेयाव लिंहरखौ मा जादों मा जानो बेनो आगोल जा जादोंमोन बेनो जाफिनबाय आंना हिन्जावा आरो थांगारलायबाय बेबिया मास मोनबा जाबायमोन ब्लिडिं जाफिननानै दा थांगारलायबाय मा आरो गथ'आ थांगारलायबाय आरो ब्लिडिं जाबावलायबाय मानो बेबायदि जाबाय थायो नोंखौ नोंनि हिन्जावजों नोंखौ इन्जय खालायनो थाखाय आङो बे हिन्जावजों हाबा होआखैमोन आं नोंखौ बे हिन्जावखौ इन्जय खालायनो थाखाय नोंजों हाबा खालायनो होआखैमोन आं नोंखौ मानो थांगारबाय थायो नों बेबिया मा प्रब्लेम दङ नोंनि हिन्जावा ना प्रब्लेमेटिक नोंसो खोमा प्रब्लेमा नों हिन्जाव सिख्ला मानसि नुनानै नोङो बेखौ प्रेगनेन्ट समावबो गाज्रि मायबा बे खालायाखैथ' बेनिखायनो बेबायदि ब्लिडिं जागारदों एसेबां प्रब्लेमनि गेजेरजों मा खालायदों प्रेगनेन्ट जाहोदों बिनि उनाव आरो नोङो मानो बेबायदि खालायबाय नों हिन्जावखौ मोजाङै दोना नामा बुं मा केस मार एसेबां गोबाव रायज्लायबाय दङ बे सेंग्राजोंनो मा रिलेसन दङ बेहा दा मोजाङै रायज्लायनायखौबो खोनासंनो हाला एसेबां गोजानाव मा रायज्लायगासिनो बे सेंग्रानि खुंलि नागिरनांगोन बे अबेनि मा आदाजों मा सोमोन्दो दङ बिनि फिसा खालायनांगोन रायज्लायनाय स्टाइलफोरखौ हजम जाथाराखै आं माबा मोनसेथ' रिलेसनशिप दं बायदि मोनबाय दं नाथाय मा रिलेसन आनजाद फाल्थु बकवास बाथ्रा बुंनाङा नों मिथिखागौ आं मा जानो थाखाय बे हिन्जावखौ हाबा खालायदोंमोन बे हिन्जावखौ आं खाथियावबो मोननो लुगैया नुनोबो लुगैया आं बे हिन्जावजों खाथियावबो थानो लुगैया नाथाय नों बुंनायखायसो जों सानैनि गेजेराव सोरबा सासेया हाबा खालायनानै बेबि खांदो आरो बेबिखौ जों सानैबो उनाव खांगोन होननानै बेफोरबायदि बुंनायखायसो आङो बे हिन्जावखौ हाबा खालायदोंमोन आरो नोंनि थाखायल' हाबा खालामदोंमोन आं जों सानैनि गेजेराव जोंथ' जोनोम होनो हायानो नाथाय हिन्जावनि जेरै सासे हिन्जाव गथ' सासे जोनोम जानो हाब्ला जों सानैबो खांनो हागोन होननानै नों बेफोरबायदि बुंनायखायसो आङो हिन्जाव मानसिनि खाथियाव थांबावदों नङाब्ला आं बेखौ खाथियावबो सहायनो हाया मिथिबाय आरो नों बेफोरबायदि फाल्थु खोथाखौ बुंदों आं बिदि बुंदों होननानै माथो होमब्ला माबोथ' प्रब्लेम बुंबावनांगौ ना नों बेखौ खामानि मावनो होयो न'आव आजादि दोना आं नोंनि बेसेबां सुबिदा होदों आङो बे हिन्जावखौ मोजाङै दोन मोजाङै जाहो लोंहो मोजाङै दोन जेबो खामानि मावहोनाङा होननानै बेसे खरसा खालायदों आं सासे गथ' मोननो लुबैनानै एसेबां हिन्जावफोरानो गथ' जोनोम होगासिनो नोंनि हिन्जावासो बेबायदि जाबाय थानो मोनोना आं मा मोनथिगौ दा बेना मानो थांगारबाय थादों गथ'आ मानो थांगारा नोङो होमबा चेकआप खालायबाय थायाखै नोंनो एसेबां चेकआप खालायनां फैसा हरबाय थायो आल्ट्रासाउन्ड खालायबाय था चेकआप खालायबाय गथ'खौ मोजाङै लाखियो होननानै एबारा नै खेबथाम जाबाय बेना बेबायदि ब्लिडिं जाना थांगारबाय थानाया प्रेगनेन्ट जाहोनो हागोन ना हाया नोङो हिन्जावखौ ना नोंहानो माबा प्रब्लेम दङ हिन्जावा मा नोंसोरो मोजाङै दोनाखै हिन्जावखौ मायबा मोनसेथ' प्रब्लेम जाहोथारदों बेनिखायनो गथ'खौ जोनोम होनो हायाखै दासिमबो आल्ट्रासाउन्ड खालायबाय थानो 15 दिन 20 दिननि गेजेर आल्ट्रासाउन्ड खालायबाय थागोन मानि थाखाय आं एसेबां फैसा खरसा खालायदों सासे गथ' सासे बेबि नांगौ होननानै आं एसेबां फैसाफोरखौ खरसा खालायगासिनो
गथ'आ बेबायदि थांगारबाय थानाङाना बेबायदि ब्लिडिं जाबाय थानाङा एसेबां दामि एसेबां मोजां डाक्टर मोजां मुलि जाहोनायनि उनावबो जुदि चेकआप खालामबाय थानायनि उनावबो जुदि बेबायदि ब्लिडिं बेबायदि थांगारबाय थायो मा जागोन नाय जाबाय दा रागा जोंनांला जोङो एबार मोजां मोनसे प्लेनिं खालामबावगोन मिथिबाय मा प्लेनिं खालायगोन सासे हिन्जावनिफ्राय गथ' जाहोनो हायाखै आरो माबा प्लेनिं खालामबावगोन नोङो नों आंखौ मोजां मोनला नामा आखाइ हमलायदों सेंग्राजों सेंग्रा आखाइ हमलायना बेबायदि रेस्टुरेन्टाव जिरायनानै जोंफोरथ' सिख्लाफोरनि आखाइखौसो हमो बिसोरो मारै हमनो हाला आङो फाग्ला जासिगोन सानै मा सोलिगासिनो बेबायदि दुखुनांथाव गोसोआव नोंनाय खोथा मानो बुङो आंजा नोंखौ मोजां मोननायखायनो एसेबां सहायनानै दङ आं मिथिबाय नोंनि थाखायल' नोंखौ मोजां मोननायखायनो सोर दंबावो आंहा नोंल'सो आंखौ बुजियो नोंल' मोजां मोनो मानो बेफोरबायदि बुङो नोंनि थाखायनो आं बे हिन्जावखौ सहायगासिनो मिथिगौ ना मिथिया आरो नों बेफोरबायदि खोथा बुङो दुखु मोनोलै आं बेबायदि बुङोब्ला आनजाद आइ लाभ इउ फर एभार आं नोंखौ मोजां मोनो बेनो थार जों फर एभारनि थाखाय सानैबो नों आंनि आं नोंनि आरो जोंफोर जा सानदों बेखौबो जाफुंहोगोन जों थार जों सासे बेबि खांथारगोन आरो आंनि बेबिखौ खांथारगोन लाभ इउ टु महेन्द्र आंबो बिराद रागा जोंना दङ थारमाने आंबो गोबां खस्थ' भुगियो आंबो बिराद डिप्रेसनाव दङ मिथिबायना ओजों हिन्जावा सानफ्रोमबो उन्दुनायनि खोथा बेफोर खोथाखौनो लाना नांज्लायगासिनो आरो नोंबो जा बेफोरबायदिनो माने माब्ला जोंफोर बे हिन्जावफोरनिफ्राय साइड जानो हागोन माब्ला जोंफोर सानैजों संसार जानो हागोन गथ' सासे लानानै बेफोरखौ सानैनो आं फाग्ला जासिगोन बिराद टेनसनाव थायो आङो बे नों जेरै नोंनि हिन्जावनि खाथियाव थांनो गोसो गैया आंबो आंनि हिन्जावनि खाथियाव थांनो गोसो गैया बिसोर सानैजों माला मुक्ति मोनगोन आं बिसोरजों माला मुक्ति मोनगोन आं बेखौनो सानै आगोर मोना मा नुगासिनो आं बेफोरखौ आदायाबो बे सेंग्रानि आखाइखौ हमबाय जाला थारमाने आदायाबो बेसो नामा सानैबो आखाइ हमलायदों बेजोंनो कनफार्म नङा जे बिसोर सानैजों गेमार बेनि अनगायैबो आंनो आरो पाक्का खाट्रा सबुत नांबावगोन रुम बिसोर सानैबो जुदि गे आरो बिसोर सानैजों जुदि मोजां मोनलायो बिसोरथ' पाक्का रुम नङाबा हटेलाव थांखायो बिसोरो बिखौ आङो मोनथिनांगोन अबाव थांनो नागिरदों बे सानै मानसिया र' बेलाय माथो हटेलसो खोमा आं साननाय बायदिनो जाथारदों बिसोर जुदि सानैबो बैसोर बायदि अब्ला हटेलावथ' लोगो हमखागोन नङाब्ला अबाव लोगो हमनो येस बिसोर हटेलाव बिनिखायनो हाबदों आदा नोंबो जा लेबेल देखायोमोन आंखौ एसेबां गिदिर खोथा नाथाय बिदिसो नोंबो हौवा मोजां मोनग्रा दे जायखियानो जाया मानो बेखौथ' आसा खालायाखैमोन आङो नोंदि हौवा मोजां मोनगोन नाथाय माथो खालायबानो इसोरनि लीला नोंहा सेंग्रा मानसिखौनो फसायोबा सेंग्राखौनो मोजां मोनोबा आंहालाय मा जेबो प्रब्लेम गैया बास आंनि आरो हायनारिनि गेजेराव नों फैला बेखौ आं क्लियार जाखाबाय आरो बेनो आंनि थाखाय मोजां आं आरो हायनारि जोंनि गेजेराव आजाया फैला माब्लाबाबो आंजों आरो हायनारिजोंल' जोंनि रास्ताया साफ इयो सेंग्राजों सेंग्रा माबायदि मोजां मोनलायनायलाय बिसिना गंसेयाव आं हायालाय बापरे आंहालाय माथो फिलानो फैया बेफोरो थारमाने बेयाव बिसोर आगोलनिफ्रायनो फैखाबाय थायो रेकर्ड नागिरब्लाबो मोनगोनसो खोमा माथो नागिरबानो रेकर्ड आरो मेगनजोंनो नुखाबाय आरो माथो प्रुफ नांबावगौ आदाया बिसोर बायदिनो आरो हौवा मोजां मोनग्रा दाबा बिसिनाबा गेमाबा बेसेबां गोबाव सोलियो सोराङोसोना हरसो जायो बिसोरसो मोनथिगौ आरो बिसोरखौ नेबाय थानानै लाब गैला प्रुफ मोनबाय आदाया हिज्रा मा नांबावगौ आरो खामानि गैया आनजाद बाबु थांसै आङो न'आव मालायनि न'आव बांद्राय साबाय थानायाबो मोजां नङा मालायनि आनैजों नों जोंफोरखौ मालायनि होनना सानो नामा बे मालायनि न' नामा नोंनि न' बिबो सोरबा मायबा बुंदों नामा नों बेबायदि थांनो ओंखारदोंदि माथो बुंनाय बुङि जेबो बुंबाबो बुङाबाबो मालायनि न'आव बांद्राय गोबाव थानो मोना मानसिफोरा सुखुवा जायो मोजाङै रायज्लाया जायो मोजाङै माथो होआ जायो बांद्राय गोबाव थाबोला बेनिखायनो थांसै आङो थांनो ओंखारबाय सोर मा होनदों नोंखौलाय
जोंलाय जेबो होनाखैयानो माथो नों थाब्ला जोंफोर मोजांसो मोनो दा रावबोआनो गैया न'आव मा हायनारिया मायबा बुंदों नामा बेनालाय बुंनाय बुङि बेनोसै दे बेफोरखौ रायलायथ'ला दा नोंसोरो मोजां थाथ'दो न' रावबो गैला आदा बाजैबो गैलिया नोंसोर साथामल'सो मोजाङै गोरोबलायना थादो आगोलनि बायदि नांज्लाय खमज्लाय खाबाय थानांला आरो जोहोलावजोंबो गोरोबलायना थादो आरो नै न'खरा दिन्द' दिन्दा जाजोब्बाय हारसिं हालानो दा लासैनो आरो फिसाफोरनि खोथाखौबो सानदो आरो लासैनो जोनोम होनो जाबायना सानदो बेफोरखौबो बांद्राय गोबाव खालायनाङा बेफोराव थाबनो जोनोम होनांगौ थाबनो फेदेरनांगौ मिथिबायना थाबनो गथ' सासे लादो नोंसोरो समा नेबाय थाया रावखौबो हामबार सासे जोनोम होनो हाबोला जेबो टेनसन गैला दे थादो थांसै आङो थ' बास स्टेन्डसिम आंनो दोनना फैनोसै नाङा दे नाङा इ रिक्सायावनो थांसै खालि आं बुंनाय खोथाखौल' सानब्लानो जाबाय फिसा सासे न'खराव फैब्ला फिसा जोनोम होनो हाबोला न'खरा ग्रोम जायो बेनिखायनो आं बुंनाय खोथाखौ एसे सानबानो जाबाय होगोनथां फिसा जोनोम बियो हिनजावथ' उन्दैलाबा मानिबा फिसा जोनोम होनो हागोन दा लासैनो मानसिफोरा आंखौसो मेगनाव नोजोराव होसिगोन बिसिनि बिहामजोआ गथ' जोनोम होनो हायाखै बाजा होननानै आंहासो मुंदांखा जासिगोन लासैनो हिज्रा मोखाङा बुं बे महेन्द्रनि बागै मिथिबायना मायबा सिख्लाना महेन्द्रआ मा मुं बेना औ आदाया नोंखौ जेनेबा मबाइलाव नंखाय लिरना लादों बियो महेन्द्र लिरना लादों नोंखौ बे सिख्लासो सिख्ला मा मुं बेना बेना मुङा मनिका अबेनि बे मनिकाया लाजिया बियो हाबा जाखानाय हौवाखौ मोजां मोनो हिनजाव दंखायो होनना मिथिया बियो आरो जोंहा बेफोरजों मा लोब्बा आदाया सोरबा मनिकाखौ मोजां मोनो फनिकाखौ मोजां मोनो मोजांसो जोंफोरनि थाखाय आदाया जायखौनो मोजां मोना बेफोरजों जोंहालाय मा प्रब्लेम मोजांसो मोननांगौ नोंबो मोजांसो मोननांगौ मानो रागा जोंदों नोंलाय आदाया जायखौ मोजां मोनो मोनथो नोंहा मा जादों नोंनि गोसोआव आदानि थाखाय माबाफोर जागियाखैथ' आदाखौ मोजां मोनबाय नामा नोङो नङा आंलाय मानो आंसो आदाखौ मोजां मोनो माने बुंबाय आरो आंनि जेनेबा हौवा नङाबाबोथ' आंजों थाया जेबाबो जेबो सोमोन्दो थायाबाबोथ' आंनि हौवाना बेफोर जोंनि थाखाय प्रब्लेम जानो हागौना आं बुंखादों माथो जोंफोरनि न'आव जोंफोर साथामानो रंजा बाजा खुसि मथै गावनि गोसो बायदि थानो हागौ सोरबा बोरैथि फैब्लाथाय प्रब्लेम जागोन होननानै आरो बेफोरजों जोंहा जेबो प्रब्लेम गैया सोरबा बोरैथि फैयो माबा फैयो आदाया जायखौ मोजां मोनो जा मोनो जोंफोर सानैजों हेपि थानांगौ खुसि थानांगौ जोंफोर सानैया नांगौ बायदि मोननांगौ बेनो खोनासं आदाया गावनि गार्लफ्रेन्डजों खुस हेपि आरो जोंफोर सानैजों खुस हेपि आरो मा नांबावगौ दाथ' मोजाङानो जाबाय जोंफोरबो जेबो प्रब्लेम गैखाला मोनथिखाबाय फेस टु फेस क्लियार आदाया नोंखौ मोजां मोनखाया नों आदाखौ मोजां मोनखाया आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो बास फिनिश बेथ' नंगौ सिख्लाया अबेनि खाथिनि ना गोजाननि सिख्लाया आं मिथिनायाव गोजाननिनो खाथिनि नङा खोनासं जोहोलाव नोंदि प्रब्लेम जानाय नङा आदाया गावनि लाइफआव खुसि जोंनि लाइफआव खुसि होननानै बिदि बुंजोब गार्लफ्रेन्डजों खुसि बे गार्लफ्रेन्डआ आदाया जुदि नोंसा आदाया जुदि बेखौ मोजां मोनो बे सिख्लाया जुदि नोंसा आदाखौ मोजां मोनो थोरैनो बियो ओरैनो मोजां मोननानै थाबाय थागोन बेबोथ' सानसे हाबा जानो लुगैगोन आदाजोंथ' फैनो नागिरगोन माने आंजादोथ' हाबा जानो फैनो नागिरगोन ना औ फैथों माथो जाखौ नों जेसेबां खोथाखौ इजि सानदों बेबायदि नङा नाय सना हायनारि इजि नंगौ इजि नङा नों दा बेफोरखौ दा सानबाय था दा जोंफोर जेरै सोलिगासिनो ओरैनो सोलिबाय था प्रब्लेम गैया माथो नोंसा आदाया जुदि मोनथियो नों आंखौ मोजां मोनो होननानै जोंफोरखौ जुदि माब्लाबा उन्दुबाय थानायाव नुयो मा जागोन जेबो नङा आदाया गार्लफ्रेन्ड दंखायो होनना बुंदोंना आरो आं मिथिनायाव आं जाखो नुदों नों माने आंनो सोमोनांजोबदों मिथिबायना सोमोनांथाव खोथा आदाया बे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो आदाया बिनि थाखाय फाग्ला आदाया बिनि थाखाय औ फाग्ला बिसोर लोगोबो हमलायबाय थायो हटेलाव माने सब गासैबो सासे हौवा हिनजाव बायदिसो बिसोरो गासैबो बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों गासैबो जाजोब्बाय गार्लफ्रेन्डजों गासैबो जाजोब्बाय आरो हिनजावजों आंखौ थगायना हाबा लाबोनानै आंखौ आंनि सिगाङाव बुंनो फैदों हाथासुनिनि हरखालि आंहा मेडिकेल कन्डिसन आं नोंनो हिनजावनि सुखु होनो हानाय नङा नोंखौ आं दिनै आनजादा सोर सिख्लाजों सोमोन्दो दंमारो आंखौ एसेबां खोमसियाव लाखिदों बियो बा आंखौ बुंदों मेडिकेल कन्डिसननि बिहा माबा प्रब्लेम दङ नाथाय बियो गुबुन सिख्लाजों जोहोलावा बुंनाय बादिब्लाथ' बिसोरा सोमोन्दोबो दंलायो बिसोर हटेल मानिबो थांलायो होननानै बुंनो होमब्ला बियो बे सिख्लाया होमब्ला आनजादा सानदों नामा बे सिख्लाखौ थाबैनो बिनि गावनि जिउआव लाबोगोन होननानै नाथाय आं माब्लाबाबो बेबायदि जानो होआ आं जेब्लासिम थांनानै दङ
आनजादा गुबुन हिनजाव दाथ' हाबा खालायना लाबोनोथ' हाखाया बियो आंना मान सनमान गासिबो थांजोबगोन एसेबांथ' समायना सिख्लाना बियो आं बायदि हिनजावखौ जनायनि उनावबो आनजादा गोसो गलियाखै बे हिनजावजोंल' उन्दुहैबाय थायो मा खालायनो आङो दा आनजादखौ आं माबायदि गावनि खालायनो हागोन इसेबां इगनर इसेबां सैयानो आंखौ इसेबां नेग्लिजेन्सि आंखौ इसेबां सैया इसेबां नेग्लेक्ट हजम खालायनो हायाखै आंसो हिनजाव आंखौ थगायनानै हाबा खालामना लाबोदों बिनि रिभेन्सखौ आङो आनजाद नोंजों लाथारगोन आरो बे रिभेन्सखौ आङो खिथेरखौ आं दिनै हरावनो लागोन नोंजों नायबाय था आनजाद आं नोंखौ मा खालायो दिनै हराव नों आंखौ मुगैयोना बे सिख्लाखौल' मोजां मोनो आंखौ खाथियाव थाजानो बायो नायबाय था दिनै आं नोंखौ दिनै हराव नोंनि खाथियाव थांगोन आं नोंखौ आंनि खाथियाव लाबोगोन आं नायबाय था आनजाद हायनारि सना दा हराव फैब्लानो जाबाय आदा उन्दुनायनि उनाव आं दरजाखौ खेंनानै दोनगोन दिनै हराव औ गोबां सम जाबाय नोंजों टाइम स्पेन्ड खालायो फैब्लानो जाबाय दाहाय औ सना बेथ' नंगौ नाथाय नों नुगासिनो दङ एसेबां खामानि भिर जानानै दङ आं दिनै एसेबां जि सुदों आखाइ आथिं मोदोम जोबोद साथारदों आं एसे रेस्ट लानो लुबैदों सना मिथिगौ ना नों हिनजावफोरनि खामानिया जोबोद माने मोदोम सायो बेफोरखौ मावब्लाथाय जि सुब्लाथाय जोबोद मोदोम साखायो दाबो आंना जियानो सागासिनो दिनै थांला नामा सना नोंनि मोदोम सानायखौ आं मोजां खालायनानै होगोन नाना होगोन आङो फैब्लानो जाबाय थांसै आङो नेना थागोन आं दरजा खेंना दोनगोन फैब्लानो जाबाय सरि सना बाबु जोहोलाव दिनै नों दरजा खेंनानै दोनब्लाबो नोंजों थाङा आं सरि दिनै आंनि शिकारा जाबाय आनजाद नों नङा जाय मानसिया आंनि इग'खौ हार्ट खालायदों बेखौ शिकार खालायगोन आं गार्लफ्रेन्डजों उन्दुहैग्रा नायनि दिनै बियो आंनि शिकार आनजादा आंनि शिकार जागोन सैमा हिनजाव माब्ला दै गुसु लोंफेरा नों आंनो दै गुसु लाबोनानै होदों जे गुसु जाबाय नामा आं गुदुं सानदोंमोन फुदुंना दोन्दोंमोन ना गुसु जाबाय खोमा सैमा नोङो लों मिथिखागौ नोङो आं दै गुसु लोङा होननानै थेवबो दै गुदुंसो लोङो होनना मिथिनानैबो नोङो थेवबो दै गुसु होफैदों नोंखौ आङो सैमानि जात साला थैनो रोङि अबावबा थैना थाहैया मानो नोङो अबावबा दैमाफोराव बाज्रुमनानै ट्रेनफोराव बाज्रुमना थैया मानो नोङो सैमा बुन्दि साला कुकुरनि खांखिनि साला हिनजाव जाथि थै सोबग्रा एम्फौ नांनाय साला माब्रै दै गुदुं फुदुंना लाया गेस जोब्बाय एसे गोबाव नांगोन र' नेथ' है साला गेस जोब्बाय साले खांखिनि थैनो रोङि हिनजाव साला थै सोबग्रा पाप्पिनि फिसा नों साला जात गैयै आंनो फिसा सासे होनो हायाखै नोङो जै बाथ्रा खालाय एबानो नों आंनि फिसाखौ जायो खर' जाग्रा साला पाप्पि साला खांखिनि मोदाय नोङो दायनि नोङो खर' जाग्रा आंनि गथ'नि खर' जाग्रा नोङो एंगारनांगौ नोंखौ नोंनि खानाय साबै बुंफ्रुजोबगोन आं नों आंनो सासे फिसा होनो हायाखै आं बुंखादों आंनो हिनजावसाबाबो जागोन हौवासाबाबो जागोन जायखिजाया फिसा मोनबानो जागोन नाथाय नों आंनो फिसा सासे होनो हायाखै गिदिर दायनि सरि बुनांला आंना उदै सागाबाय दङ उदै सागाबाय दङ थै सोबग्रा फानसौ साला आंनि लाइफआव थै सोबग्रा फानसौ बायदि नोङो फानसौ बायदि सिथाबनानै दं आंजों नोंथाङा आंनि जुनिफ्राय आंनो गथ' सासेथ' होनो हायानो आरो आंनि जुनिफ्रायबो ओंखारलाङो नोङो सिथाबना थाबाय थायो नों आंजोंनो मालायनि हिनजावफोरना रावनाबो उदैयाव गथ' थैया नाथाय नोंना उदैयावनो गथ' थैबाय थायो खांखिनि दायनि सालि नोंखौ नोंनि थाखाय आंनि लाइफआ सान्थि गैयै अर बायदि जोंब्लाव हांगार जानोसै आंनि जिउआ थैनोबो रोङा आरो आंनि जिउखौबो सान्थि गैयै खालायदों ओंखारलांनोबो रोङा बे न'निफ्राय आंखौ गारना थांनोबो रोङा एसेबां बुब्लाबो आंखौ गारना थाङा बियो माब्लाबा आंनि आखायाव थैगोन नोङो हिनजाव नोंखौ आङो आनजादनि थाखायसो नायनानै दङ आनजादनि थाखायल' एकमात्र मोनसेल' आनजादनि थाखायल' नङाब्ला आं नोंखौ माब्लाबानो आंनि जिउनिफ्राय गोदान खालायसिगौ नङाबा नोंनि जिउखौ आङो बख्ल'जोबगौमोन आङो आंनि आनजादनि थाखायल' दङ आङो सासे गथ' नांगौ होननानै बुंनायखाय मने ना बेखौ लोंनानै उन्दु
थेंकिउ हायनारि नों दि आंखौ बुजिदों दे लों हौवाखौनो बुजियाबालाय आरो सोरखौथ' बुजिबावनो लों बेथा लों बेखौ लोंनायनि उनाव नों गार्लफ्रेन्डनि सिमां नुगोन गार्लफ्रेन्डजों उन्दुहैग्रा हटेलाव थानानै आरो आंनि सायाव बुंनो फैदों आंनि सिगाङाव नों आंनि एसेबां गार्लफ्रेन्डजों उन्दुग्रा हटेलाव थानानै आरो आंखौ बुंनो फैदों नों आंनि एसेबां केयर खालायो एसेबां बुजियो ना मायो दसे उनावसो मिथिखानो नोंखौ आं गारखाया नोंनि गार्लफ्रेन्डखौबो बावगारगोन नोंनि ओरैबायदि अबस्था खालायगोन आं मिथिया गार्लफ्रेन्डजोंबो थानो हायि खालायगोन आं नायबायल' थानो आंखौ नोंखौ सोलायनो हायाबा आं नोंनाबो हायनारि नङा नोंखौ मोजां मोनोमोन आं बेखौथ' मिथिया नाथाय आंनि इग'आव नांदों आं जेब्लासिम आंनि इग'खौ आं सेटिसफाइ खालामनो हाया अब्लासिम नोंखौ गारा उन्दुलांबाय दिनै नोंखौ आंनि जानायनिफ्राय रावबो हमथानो हाया नों आंनि हौवासो आरो नों गार्लफ्रेन्डखौ गाबोन लोगो हमनो थांबावगोन ना नोंनि ओरैबायदि अबस्था खालायगोन आं नों गाबोन नोंनि गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांगोन ना नों सप्तासेसिम नों गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांनानै नङा हटेलाव उन्दुनो बिसोर आदबाथा नोंखौ मा खालायगोन नों गार्लफ्रेन्डआ दिनैब्लाबो गार्लफ्रेन्डनि खाथियाव थांनो हायि खालायगोन नों एसेबां हर गेजेराव फन सोरनि फन फैदों बे सैमा दंब्लियानो जागोन बे आं मिथिया नों मानो फन खालायदों हर गेजेराव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआ मानो रायज्लायो आं मिथिया रमान्टिक खोथा रायज्लायनो आंनि हौवाजों रमान्टिक खोथा रायज्लायनो थाखाय बे हर गेजेराव फन खालायदों नोङो सैमा बुन्दि नोंखौ र' दाननानै महेन्द्र साहानि महेन्द्र नोङो नोंथांनि महेन्द्र दाननानै र' फ्लाइट मोड खोनादोंथ' नङाबा हरसे फन खालायनो दिस्टार्ब होदों बेयो फ्लाइट मोड फन खालायदों सोरबा हर दानियाबा हरबाय था बोरमा फान्थि बाजारि सैमा बुन्दि मा जाखो बे आनजादा फनखौ मानो दानै होबाय दं हिन्जावा खाथियाव दं नामा नांला माथो फनानो दाहाय हराव रायज्लायगोन होनना बुंदोंमोन माथो आनजादालाय मानो बेबायदि दानै होखो बे हिन्जावानो डिस्टार्ब होनाय बेखोमा माने बे हिन्जावनि जाथिफोरखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाला आं हानायमोनब्ला आंनाव जुदि मायबा गोहो मेजिकफोर थागौमोन जादुफोर थागौमोन बे संसारनिफ्राय गासैबो हिन्जाव मानसिफोरखौनो फोजोबस्रांगौमोन गोमा होजोबगौमोन आं ओरैबायदि सैयो आं बे हिन्जाव मानसिफोरखौ साला बे हिन्जाव माहारिफोरा हौवाजों सिथाब बासथाबनायल' बिनि अनगायै जेबो खामानि थाया बिसोरा आंनाव जुदि सक्ति थागौमोन गोहो थागौमोन बे हिन्जाव माहारिखौ बे बुहुमनिफ्रायनो जोलै फोजोबस्रांगौमोन आं जोलै गैया खालायगौमोन आं बे हिन्जाव माहारिनि हौवा सेख'नायनि अनगायै जेबो गुन गैया बे हिन्जाव माहारिया उन्दुनो ओंखारलायलांबाय आं मा जाखो हायनारिया दाबो फैलिया आंलाय माथो बुंखादोंमोन दरजा खेंना दोनगोन नामा दाबो फैला एथा बारलायलांबाय उन्दुनो ओंखारबाय आङो फनखौबो खालायनो हाया दा फन खालायब्ला मबाइलाबो साइलेन्टआव दंना गैया आदाया सिरि मोनगोन नामा फन खालायब्ला बे हायनारियाबो खेबज्रांसो मानसिया गाव लिंनायाव थाङामोन दा बेसेबा रागा जोंगौमोन दा आं एसेबां मोजाङै लिंना फैखाबाय फै होना दरजा खेंना दोनगोन होननानै दाबो फैयासै उन्दुस्लांबाय खोमा बे आंनि र' गाहायसिम सेस जाबायलै बेनो माथो देंखोसो आंनि खि नायहरामोनब्ला हामगौमोन गुमै दाबो उन्दुवाखै उन्दुबाय दै गांदोंलै आङो हर गेजेराव दै गांलाबायो सेम टु सेम आंबो बेबायदिनो दै गाङो आंबो दै गांदों बेखायनो दै लोंनो फैदों आङो दिनैनिफ्राय हराव लांना दोनहैखागोन र' आङो बथलावनो नङाब्ला सानफ्रोमबो बेबायदि सिखारबाय थायो आङो दै लोंनो औ नंगौ नंनायालाय सेसलै जाला दिनै गोसोनि साननायफोरा उन्दुनो थांनायानो हामसिगोन बे देंखोआ मायबा मोनसे नुनायमोनब्लाथ' प्रब्लेमानो जागौमोन उन्दुवाखै बे दाबो हायनारि आदाजों बिदि गोबालायनो उन्दुनानै दङ बुंदोंमोन आदाया बेखौ दाङाबो होननानै नाथाय बिसोर
बेसेबां खाथियाव बेसेबां बुंदों आं बिखौ आंनि खाथियाव सोफै फैनाङा आंजों मोदोम नांजां नांजां उन्दुङा होननानै हायनारि गुड मर्निं सिखारनो गोसो गैया आं माने दुरबल मोनसिदों नोंखौ बेसेबां बुंदों आं आंनि मोदोमजों आंजों सिथाब उन्दुनाङा होननानै मानो आंजों सिथाब उन्दुफैबाय थायो नोङो डियर हासबेन्ड आंनि डियर हौवा सोरांलायलांबाय नों दासो मोनसे डायलग दङ जे हिन्दीयाव रात गई बात गई बेबायदिनो जादों चुप दाना रावजोंना जेबो लाब गैला नों मोनथिबा दा मोनथि नाथाय आंथ' नोंनि हिन्जाव जाबाय आरो नोंबो आंनि हौवा जाबाय दिनै दिनैनिफ्राय आंजों बेबायदि सिथाबना उन्दुनाङा नङाब्ला आं सफायाव उन्दुगोन नङाब्ला आं गुबुन बिसिनायाव उन्दुगोन नङाब्ला नों सफायाव उन्दुबानो जाबाय आंजों बेबायदि सिथाबना फैनाङा खिन्थु अके आं माबा नोंजों सिथाबनो होनना सिथाबदों नामा उन्दुनायावनो बेबायदि सिथाबलांना उन्दुफ्लाङो बिसिना गंसेयावनो उन्दुब्लाथ' देहाजों देहा नांफ्लांगोनानो बेयाव आंहा मा गोरोन्थि नों होनब्ला हुस लाखिनांगौ नोंबोथ' हौवा मानसि नों हुस लाखिनांगौ नों गोजानाव थांना उन्दुना थाहैनांगौ मानो गेजेरथिं फैनानै सिथाबना हाफैदों नोंलाय आंजोंलाय होमब्लालाय आंबोथ' नोंखौ दाय होनो हागौ नोंदि आंखौ दाय होदों नोंबोथ' सिथाबनो हागौ ना आंजों खिथायना आं सिथाबाखै नोंजों सिथाबजों आंजों सिथा बांद्राय स्मार्ट देखायनो नाजानाङा आंनि सिगाङाव बुरबक मोसौ गारिया खामानियाव फैला लाब गैला एसेबां दाब जोंना देखायनो थारैनो गोसोनि साननाया जाफुंबाय आंना मा जाखो विंगार सोरबा नुगोन मा सोलिगासिनो बेफोर आं आंनि मेगनजों नुदों आंखौ नंखाय बुंनो दानाजा विंगार मा बुंलाबाय थायो गोबाव जादों आंहा ब्रेकफास्ट बानायनो दङ दा ब्रेकफास्टखौ गोबावजों मोनजाब्ला आनजादा आंखौ बेसेबा रायलायगोन हांसै आङो रायज्लायनो सम गैया आंहा दाहाय रायज्लायगोन आनजाद सान हर आनजाद मा जादों नोंहा खर'फ्रा एम्फौ नांदों नामा नोंहा मा जादों एम्फौ नाङाखै आं जा नुनो फैदों बेखौसो बुंदों नोङो आदाजों बिसिनाव सिथाब गोबालायना उन्दुना दंमोन माथो आरो नों आंखौ बुंदोंमोन आदाया आंखौ दाङा आंनि खाथियाव फैया आसि थाइसेबो दांफेराखै नोंसो आदाया नाथाय आं मा नुदों आं मा नुबाय बेफोरखौ आं दहाय थांदोंमोन आङो नोंखौ थाब सिखारनो थाखाय ब्रेकफास्ट बानायनो होननानै नाथाय नों आदाजों गोबालायना उन्दुनानै दंमोन नों लाजिया नामा बिदानि रुमाव बेबायदि सिरि नायखोमायनो लाजिया मानो लाजिनांगौ आं लाजिनायनि सिगां नों आंनि हिन्जाव नों आंनि मोजां मोननायसो नों आंजों गासैबो रिलेसन दंजोबो नों बुंदोंमोन आदाजों नोंहा जेबो सोमोन्दो गैया फिजिकेलिबो गैया होननानै नाथाय मा नुना फैखौ आङो नों जुदि आदाजों फिजिकेलि गैया आंजों दङ आंजों रिलेसन दङ नों आंनि हिन्जाव बायदिसो सिन्दुरल' फोनदों नोंनि खाफालाव नाथाय गासैबो हिन्जावनि खामानि नों आंनि हिन्जाव हाबा खालायाखै जानो हागौ सिथा जोहोलाव बयनिबो सिगाङाव गाख्राब खोन्थाजोबनो लुगैदों नामा जोंफोर सानैजों रिलेसन दं होननानै खायसे नुथाय खायसे मेगनजों नुनाय नुथायाबो नंखाय जायो मिथिबाय नों नुनाया नंखायबोथ' जानो हानाय आरो जों बिसना गंसेयावनो उन्दुनानै थायो मोदोमा नांनानै थानोबो हानाय बेयावलाय मा गिदिर खोथा मोदोम नांना थानाय आरो उन्दुना थानाया माबायदि जायो बेखौ मिन्थिगौ आंखौ फोरोंनोब्ला फै बुं मा जानाय हराव आं नोंखौ बुंखादोंमोन आं नेनानै थागोन होननानै नाथाय नों आंनावबो थाङासै आरो दा फुङाव सानैबो 8टा बारना 9टा जाहां सिखारदों मा जामारनाय हराव बुं सना जेबो जायाखैलै बेबायदि गोरोन्थियावनो थाफ्लांदों नोंजोंबो थाफ्लाङोना नोंजों उन्दुब्ला नोंसा आदाया दा बिसना गंसेयावनो दङ थाफ्लांबाय मोदोम नांफ्लांबाय गोबाफ्लांबाय आखाया नांनानै दङ गोबानो होननानैथ' गोबायाखैना नों फोथायाब्ला नोंसा आदानावनो सोंहैथां बियो आंखौ बेसे अनो आंखौ खाथियावनो थांनो होआ बेसे रायदों दानिबो आंजों माने सिथाबना थादों होननानै नों फोथायनाय गैयाबा थां सोंहैथां आनजादाव थां मा खालायदों मा खालायाखै फुल डिटेल्सआव खोन्थाजोबगोन बियो थां जेबो थगायाखैथ' नोङो नंखाय बुङाखैथ' नोंनि कसमलै सना जेबो खालायाखै नों आदाजों नोंनि कसम दे फोथायबाय आं नेक्स्ट टाइम बेबायदि थानाङा खिन्थु बेबायदि थानो मोना नों दे जागोन दे थाया आं बेबायदि सिथाबनानै थां साहा फुदुंहैथां आं जाग्रा मायबा लाना फैनि औ बि जाबाय सोलोंग्रा मोसौ आरो बिदाया जाबाय गाध नाथाय मोसौआनो जाया मानो गाध गरायानो जाया मानो नोंसोर सानैबो आंनिल' नोंबो गुबुन सिख्ला हिन्जाव नायनो मोना आरो नोंनि बिदा आनजादाबो गुबुन सिख्ला हिन्जावजों लाइन मारिनो मोना नोंसोर सानैनि आंल' सासेल' हिन्जाव